सासेया माइ बारियाव एब्रेनानै दंहैयो बैलाय हनै माबानि मा होनोमोनलाय क'क्राझार फ्लाइअभारनि थुलुंगाफुरिनि सिख्लाफोर खुसिल'सो भिडिअ बानायो जोङो सायाव मिनि खुसिल'सो भिडिअ बानायो नाथाय गोसोआव बिराद सौखाङो आरोना हाय सनाफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायहरनानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बारनि भिडिअखौ जोबजासिम होलांगोन होननानै बारगासिनो दं आरोना नै ओरैबायदि बारगासिनो दङ फुंनि दा टाइमा 6:30 जाबाय आरोना आङो न'नि खामानि मावस्रांजोबनानै लाखांजोबखांबाय न' बां सुखांजोबखांबाय आं मिथिखागौना आंथ' 4:00 सिखारो नालाय न' बां सुखांजोबखांबाय ओमफ्राय फिसाया सिरि मोनाखै आरोना उन्दुगासिनो दं दिनै हारसिंनो मावनो मोननायखाय मावब्रेलायथारबाय आरोना आं खामानिखौ ओमफ्राय दा खामानिया जोबस्रांजोब्बाय ओमफ्राय आङो दिनै बैहाय आं फुख्रि फिसा देखायदोंमोन ना बेखौ आं दिनै ना सारगोन आरोना फिसाना दिनै स्कुल गैया स्कुल दंमोन बाट क्लास गैया आरोना प्रग्राम दंमोन स्कुलाव ओमफ्राय देहाया बोरैबा मोनदों ना देहाखौ बोरैबा मोनदों नै फिसाजों ओंखायनो आं लांला आरोना उन्दुगासिनो दं बिब' बिनानाव सानैजों ओमफ्राय आङो बे नाखौ न'नि खामानियाथ' जोबखांजोब्बाय नालाय आङो दा बेहाय बे फुख्रि फिसाखौ आं सारनोसै आरोना ना मोनगोन ना मोना नायनोसै आङो नुदोंमोन आं मैया ओमफ्राय नायनोसै दिनै मोनगोन ना मोना सारनानै नैबेलाय नै दैया मैया रानजोबथारबायमोन आरोना ओमफ्राय बैथिनिखौ आलदा बै न' खाथिनिया सारनानै लांजोब्बाय आरोना बिनिखौ ओमफ्रायो आङो माने दैया रानथारनायखाय ओमफ्राय बैनिफ्राय जावफ्लंनानै होनानै दै सोनानै दोनदों आरो आं सोलाबगोन ना सोलाबा साननानै समायानो जाया नालाय आंहा ओंखायनो आङो माबादोंमोन आरो दैखौ सोनानै दोनफिनदोंमोन नङाबा रानखाबाय ओमफ्राय बेखौ सारनोसै आरो आं फिसा उन्दुबाय थानायावनो फुङावनो थाब सारनानै लाग्रोनोसै आङो बैथिनिखौ न' खाथिनि सारफैदों आरोना मैया खानाखै सनाफोर आङो जायब्रें ब्रेङैनो ब्लग स्टार्ट खालामबाय आरोना मर्निंनो ओमफ्रायो दिनै गोबां खोथाबो रायलायगोन आरोना सनाफोर मोननैसो Q&A भिडिअनि पिकआप खालायगोन आरोना आङो मोननैसो सोंनायनि फिननायखौ होगोन आरोना गोबां आगैमोनानो गोबां कुइसन खालायगासिनो दं नालाय ओंखायनो आङो दाहाय नाखौ सारनानै लागोन दाहाय रायलायबाय थागोन नै आंना जोलै सानैया उन्दुगासिनो दङ बिसोर उन्दुबाय थानायावनो थाब सारनानै लाखानोसै आङो दिनै समायानो जाया आरोना आंहा बिराद समनि आंखाल आरोखि ना दा समायखौनो आङो माने टाइमखौनो थाबावबा हामगौ सानलायो आरोना आं टाइमखौनो होसोनो हाया आरोना ओमफ्राय फिसा सानैजों टाइम होबाय बायनानैनो बेखौ बोखारनानै लाग्रोजोबनोसै आरोना आङो दैयाबो बारा गैखाया एसेल'खा थाब सारनानै लानोसै दंसाबो आरोना नाया एसे बाराद्राय गैद्रायैबो नङा दङ नाया मेङोहाय माथो बै गोजौनिफ्राय सारनाया आङो माने आं गियो आरोना दैयाव हाबनो आंहा दैखौ बिराद गिनो ओंखारो आङो माने दैजों खेला गेलेनो बायो आरोना आं दैयाव बिराद गिनो ओंखारो माबाफोर थाजानो ओंखायनो आङो गोजौनिफ्रायनो आलिनिफ्रायनो सारदों जेखायाव नै जि बुरजा हाबबाय दंसाबो खस्थ' खालायनाय मोनजासाबगोन गैद्रायै नङा नाया नै दंसाबो हमनो गिलायलाङोहाय आंहा एकदमबारे नै आं थाब हमगारना लानोसै दे बेखौ हमखांनानै बैहायबो सारहैबाय आरोना आङो बैहायबो दंबावो नाया सारबायानो आङो दहायनिफ्रायनो सारगासिनो दं बेनिखौ हमखांजोबनानै फिसानिखौ बेहायबो दङ एसे सारबाय आरोना सनाफोरनो एसे जानो आन्था र' साफा खालामनानै लाग्रोजोबनोसै आं बेखौ नाखौ बासिदों नै आंहा नाखौ बासिदों नै फिसाया सिखारैखायसो नङाबाथ' जालायथारगौमोन बिमानि खस्थ'खौ मालाय बिमाया ना सारनानै जानांगौ होननानै सिखाराखै आरोना सनाया मालाय उन्दुनानै दङ
मोनबायबो आरो खस्थ' खालामनाय दंबावोसोमोन नाया आं हमजोबनो हायासै आरो लोगोफोर थाबासो हमफाग्रा लोगो थाबासो इन्टारेस्ट नाङो आरो ना हारसिं थावबो हमबाय आङो हारसिंनो नोंसोरजों भिडिअ खालाय ना सना नोंसोरबोथ' आंनि फेमिलियानो जाबाय नालाय नोंसोरजों ओंखायनो आं भिडिअ खालाय हमबाय आरो ना एरनायनि रायलायनो नाखौबो बासिनोसै ना थ' आङो मोननैसो सोंनायनि मोननै मोनथामसो सोंनायनि फिननाय होनसै आरो ना आङो दिनै ना बासिनो र' आं बेखौ बासिगोरनानै लानि नै मोनसाबबाय आरो ना जानो आन्था नै बे थैयैफोरखौ फिनानै दोनजोबसै आङो एसे जाबाय थानोसै ना बाथोन नैबे गिदिरखौनो जागोन आरो ना दा थ' आगैमोना सोरबा सोंगासिनो दङ आब' नों माबाफोर जब मावो नामा होननानै औ आगै आङो जब मावो बेलाय बेफोर हाब्रुआव गेलेनाय जबखौनो मावो आरो ना आं सिखारबानो हासिब दाङो फुङाव सिखारबा फिसा बायै खामानि मावो सिला सिबो बेलाय साख्रि नङा ओंखाम ओंख्रि सङो एरखाव एवसि ओंखाम सङो बेबोथ' साख्रि ना दालाय नङा दालाय न' फोसाबो फिसा खाङो हाब्रुआव नै ना सारनानै जाहोलायनोसै न'नि मानसिफोरखौ दालाय बे साख्रि नङा बेबोथ' साख्रि सनाफोर आङो ओरै दंखायबाय आरो ना एसे जेबो मावा सनाफोर जेबो मावा आरो ना आङो हाउसवाइफ फिसा खाङो ओंखाम ओंख्रि संग्रा साख्रि बेबोथ' साख्रियानो ना दालाय साख्रि नङा साख्रियानो ना बेबो आरो गोबाङानो सोङो सोरबा गुमै होनो सोरबा आदा होनो आदाया माला फैगोन होनो सोरबा मा खालायो होनो मा जब मावो होनो ओमफ्रायो सोरबा होनोलाय आदाखौ गोसोखाङा नामा होननानै गुमैया माला फैगोन बिदिनो सोङो आरो ना गुमैया माला फैगोन बे दाथ' जेबो खबर गैथ'वा जेला फैनो मोनगोन हेलाबा नुगोन आरो ना आं भिडिअ लाबोखागोन गुमैखौबो देखायखागोन मानो होनबा नोंसोरनोथ' आंनि फेमिलि मेम्बार जाहैबाय होनबा नङा होनबा फेमिलि मेम्बार जाहैबाय नङा होनबाथ' आं नोंसोर गासिबो खोथाखौबो शेयार खालायखानांगोन नङा होनबा दुखुबाबो सुखुबाबो गाबबाबो भिडिअ खालायनांगोन मिनिबाबो भिडिअ खालायखानांगोन दुखुबाबो भिडिअ खालायखानांगोन सुखुबाबो भिडिअ खालायनांगोन गासिबो खोथाखौ आं फोरमायखानांगोन आरो ना नोंथांमोननो थ' नोंसोरनो आंनि फेमिलि मेम्बार बा दुखु सुखु खोथाफोरखौथ' रायलायखानांगोन शेयार खालायखानांगोन नङा होनबा थ' बेनोसै आरो अबाव थायो गुमैया आदाया बिदि होननानै सोंहरो आरोना गुमैया दा राजस्थानाव दङ आरो ना राजस्थानाव थायो दा फैगोन मासफ्राव फैनो हागौ आरो फैबा नुगोन भिडिअ लाबोखागोन गोबां आगैमोनानो सोंहरबावो आरो ना गोसोखाङा नामा गुमैखौ आब' बाजै बिदि होननानै सोंहरो आरो ना सनाफोर रावानो गैया जायो आरो ना बेखौ बुंनो थाखाय गावनि आंगोखौ अरायबो गावनि सेराव थाफाजानो लुबैयो आरो ना अरायबो माने गावजों लोगोआव थाफाजानो लुबैयो गोसोखाङो माने गोसोखाङा जानो गावनि आंगो लोगोखौथ' गोसोखांखागोन आरो ना बे मा बुंबावनो आरो ना जोंसो मिथिगौ हारसिं बेसेबां खस्थ'यै संसार जायो आरो ना फिसाइ दाबसे बिसि दाबसे फिसा फिसौ खांफानो मोना ज' जाजाय लोगो नांगौ आरो ना फिसा खांनायाव हारसिङाव बिराद खस्थ' मोनो आरो ना दा खस्थ'बाबो जेबो नङा सौसिलांगोन आरो ना खाफालानो बेनिखाबा जे खाफालाव जे दङ बिसो जाखायो आरो ना थ' जेबो नङा सौसिलांबाय थागोन खालि फिसाइनि अननायल' जों बिसि फिसाइ अनलायनानै थाबानो आरोखि ना बिसिबां हाजारखि खस्थ'आनो जाया मानो सौसिलांनो हाखायो आरो ना जेबो नङा अनलायनानै फैसा थाखाया देरसिन नङा आरो ना अनलायनायासो देरसिन अनलायनाय थाबानो बानलु बाथोनजों संख्रिजों जाबाबो गोजोननाय दंबावनो गोसोखाङो माथो खालामनो गोसोखांबाबोथ' खाथियाव मोना दुखु मोनो बेबायदिनो माथो खालामनो एखमबा गोसोखांनानै गाबबाय बिदिनो हारसिंनो बुरखायफिननानै लाबाय गावनि गोसोखौ उफाय गैया माथो खालामनो फिसा सानैनि मोखांखौ नायनानैनो माने गोजोननानै थायो आरो ना लोगोआव दं जिहेथु बिफानि थैनि फिसायानो आंजों लोगोआव दङबा दुखु सुखु आङो बिसोर सानैखौ नायनानै बावगारनानै थायो आरो ना थ' गाबनोबो ओंखारो आरो ना सम सम बिदिनो माने गोसोखाङो माने गोसोखाङा जानो आरो ना गाबनो गोबाङानो सोङो गोसोखाङा नामा होननानै खुगायाव रावानो फैया आरो ना बे खोथाखौ बेनि एन्सारखौ होनोबा मानो गोसोखाङा जानो ना गावनि आंगोखौ आंसो मिथिगौ गावनि आंगोखौ खाथियाव गैया आंसो मिथिगौ आरो ना बेसे खस्थ'यै माने संसारखौ सौसिलांनांगौ जायो बार दै अखा माने बुंनो रावानो गैया आरो ना बिराद दुखु मोनो खालामनो जोंहा बिदिनो खाफाला साफा दाफा संसार आरो ना उफाय गैया बिदिनो
खुसि आरो जोङो ना एखनबा गाबगोनबो एखनबा मिनिगोनबो मोदै ओंखारफ्लाङो आरो ना सनाफोर बेबायदि नोंसोरनो गोसोखाङोबा जेन'बा गुमैखौ सोरबा आदा होनो सोरबा गुमै होनो नोंसोरनो गोसोखाङोबा आं मानो गोसोखाङा जानोना आंथ' बिनि जिउनि लोगोरि गोसोखांखागोन उफाय गैया उफाय गैया बिदिनो संसारखौ सौसिलांनोसै आरो ना ब्लगार जाबायबा सनाफोर बिदिनो दुखुबाबो सुखुबाबो गाबनाय मिनिनाय नोंसोरजोंनो शेयार खालामनोसै आरो ना ओंखायनो आं नोंसिनि कमेन्ट मोजां मोननानै आङो माने गोसोखौ माने बुरखायनानै दोनो आरो ना गोसोखौ माने बिराद गोजोन मोनो आरो ना बिराद मोजां कमेन्ट खालायहरो आगैमोना बिराद अननाय होदों सापर्ट खालायदों आरो ना बेबायदिनो आंखौ इयुनावबो सापर्ट खालायलांबाय थागोन नोंसिनि कमेन्ट नायना बिराद खुसियाव थायो आरो ना सनाफोर आङो माने बिराद खुसियाव थायो नोंसोर बिराद मोजां कमेन्ट खालायो आंखौ बेबायदिनो कमेन्ट खालायबाय था नेगेटिभ कमेन्ट दा खालाया आरो ना जायफ्रा नायनो मोजां मोनो नाय आरो जायफ्रा नायनो मोजां मोना दा नाय आरोखि ना नेगेटिभ कमेन्ट खालायनाङा मानो होनबा आं बिदि गाज्रि कमेन्ट हरजालायनायबा आं भिडिअ लाबोखाया आरो ना आङो दा फिसा सानैखौ बोरै जेन'बा फिसा सानैखौ लानानै आं बोरै संसार जादों बोरै आङो जेन'बा सोलिदों बेखौसो आं भिडिअ लाबोखायो नालाय जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो बिसोरो नायदो आरो ना बेनोसै देखायगोन आङो गुमैखौबो देखायगोन आं फैबानो देखायगोन आरो ना आङो माथो खालामनो सनाफोर जाबाबो लोंबाबो जोंना माने गोसोआवनो माने हाजार जोंसो मिथिगौ आरो ना सनाफोर हाजार जों रायलायबाबो सायाव मिनि खुसि थाबाबो जोंहा माने गोसो सिङाव खावसेयानो माने दुखुआनो थाखायो आरोखि ना सायाव मिनि खुसिल'सो भिडिअ बानायो जोङो सायाव मिनि खुसिल'सो भिडिअ बानायो नाथाय गोसोआव बिराद सौखाङो आरो ना मानो होनबा लोगोरिया खाथियाव थाया आंसो मिथिगौ आरो ना फिसा सानैखौ लानानै बोरै सौसिनानै दङ बिदिनो अनबाय था सनाफोर बिदिनो मोजां कमेन्ट खालाय आरो ना आं नोंसिनि कमेन्टखौ नायनानैनो आङो माने आंनि दुखु सुखुखौ आं बावगारो आरो ना Q&A भिडिअ लाबोबावगोन आङो गासिबो बाखि खोथा दंबावो उनाव दोनथ'नोसै एसे बारिबावथोंसै आरो ना आंनि फेमिलि मेम्बारा आं लासैनो खोन्थाजोबलांगोन गासिबो आंनि काहानिफोरखौ आंनि न'खरनि ना आलासि फैदोंहाय आलासि र' दै सिङानो खहे जालायलायबाय आरो ना हमनानै ना हमदोंमोन आंबो औ मोनदों दंबावोसो बैयाबो नङा नैबेहाय जोंनि फुख्रि फिसायावबो ओमफ्राय बैयाबो नागिरबाय फै औ मा बुस्थु बेलाय बेखौलाय मानो लाबोबावनांगौ मैया फैनो टाइमया ना गोरलै मावाया जि नै आब' आंनो मैया हमनाया ना होफैबावबायसो आं हमखाबायथ' मानो लाबोबावनांगौ जाखो न' खाथिनि आब' जायो आरो ना मैया ना हमदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो आं दोनहैदो गोथाङै नै बोथिसे जादो नायफैदो आंनि हमनायखौबो आरो दंबावोसोथ' नाया मेल्लानो नागिरबावदो दङ आंसो हमनो रोङाखै दंबावो मोनबायना आंनि फुख्रि फिसायावबो जि बुरजा दंमोन बाल नैलाय मोनदोंना आङो नैलाय मेरला मोनबायथ' माथो मेरला मोनथारबाय ना बे माइयाव एसे बेयाव नागिरलाबाय आं नागिरनो रोङा बिदि माइ सिङाव सायावनो नागिरनानै माबाबाय ओमफ्राय नोंनो बहाय फैनो नागिरबाबो जाया नागिरदो एसे नागिरदो मोनगोन आंनो मोनदोंबा हमनो रोङियानो नों मोना जायो नायदो भिडिअआव एबार गाबोन नागिरदो आङो फुङाव माबाखादां सान्दुं गैयियावनो मेङोना सान्दुं गोसाबाथाय सिखारैखायसो बिमाया ना जानांगौ नालाय मालाय सिखारलायाखै आरो आं बासिग्रोनानै लायनोसै आब' नों माबाबाय थादो दे नङाबाथाय दानो सिरि मोनबाथाय सनाफोर आङो नाखौ माबार सायनानै लाग्रोनोसै आरो ना बासिग्रोनानै लाग्रोजोबसै आङो मेंख्लं जाजोब्बाय आरो ना दुगैग्रोनानै लानोसै दसे थाना लोगो मोनफिनगोन आरो ना सनाफोर नायबाय थालां भिडिअखौ जोबजासिम बोलो बोलो सनाया बोलो आयु सानैजों बिदिसो गेलेनानै थादों गाबाखै मा गैया मा सना मामिया ना हमदोंमोन ना गाबाखै नोङो सना जिउ नों गाबलायलायथाराखै थां मोखां सुइदो थांबा थां मोनमारदों दङ बे खुन्दाय दङ
मानो सोगाबबाय थादों दुगैखांगबाय दुगैखांबाय सनाफोराहा एबार ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना जेबो जायाखै टाइमा 8:30 जालायलायबाय एबार संनायनि लाहार फाहार खालामसै नाखौबा माजों जानोसो सानबाय आङो माखासे दोनबाय ओमफ्राय माखासे सायना लाबाय नै माजों जानाय जायो नङाबा सामब्राम बुरजा होनानै माबानोसै मा होनोमोनलाय जेब जेब बिदै जेब जेब जानोसै आरोना मैथाजोंसो जानोसैनो सनाफोर फिसाजोआ मैथाजोंसो जायोनो आरोना ओंखायनो मैथा खाबाय आं ओमफ्राय बानलु एसे मोननानै दंमोन न'नि खाबाय आङो खाजोबासै दंबावो बेखौल' खाग्रोबाय जानो आन्था मैथाजों संग्रोनानै लानोसै आं थाब थाबनो नाखौ एवनानै लागोनसै नै आंना मैथा ओंख्रिया जाबाय जेबो संला आरोना मैथा ना जानोसै सनाफोर संगौमानि 10ता 11ता जालायलायथारबाय उखैनाया हाथारला 10:30 जाबाय जालाबाय थानोसै उखैथारबाय नै सासेया होसोबोथारबाय ओंखाम दारि लालायलायनानै बिमाखौ नोंबो जानोसै मा जानोसै जाखांगलायबाय गोदोनासे ओरैबायदि ओंखाम उखैबायमोन आरोना हांगनसै बायदि मोनलायलायथारबायमोन आं ओंखाम उखैनायानो जि गोलैदोंहाय नै थिखोनानै लागोन नै नायलाय बेहाय नै थ' सनाफोर दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै बिराद खामानि दंबावो आरोना थुखैबावनांगौ दं नै जोलैखौ थुखैनांगौ आरो टिउसन दङ टिउसनाव थांनांगौ हे हे थ' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा अननानै कमेन्ट खालायहर आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना आरो आङो मोनसे रिकुवेस्ट खालायो फौजि फेमिलिनिफ्राय सोरबाफोर आरो फौजि फेमिलिनिफ्राय नायदोंबा आरोना अननानै ओरैनो डाटा नायनानैल' कमेन्ट मोनसे खालायथार आरो लाइक खालायथार आरोना थ' जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै आंनि भिडिअखौ नायलांदोलाय आरोना सनाफोर